दिनै बर' मिडियामनि 6 थाखोआव सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ हरखाबनो इंराजि खालामनायाव जोंनि फोरोंगिरि आरो फरायसाफ्रा खोब गोनो गोथोआव गोलैदों। जिहेतु जों खौसेथि बर' सुबुं आफादाबो बर'नि मोनसे माहारियारि आफाद हिसाबै बर' मिडियामनि मोनफ्रोमबो आयदाखौनो जों बर' मिडियाम जाजानायखौ लुबैयो थारमाने। दा बेयाव सरकारा साना हसिया हरखाबनो हरनायाव जोंनि जिथु सोलोंथाइनि बेलायाव खोब बेले बेजे जादों। आरो आं फंसे बाथ्रा रायखांनांगोन, जिहेतु बिटिआरनि बायजोआव जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल मोनसे दं। बे अट'नमास काउन्सिलनि सिङाव गं 19टा एडमिनिस्ट्रेटिभ जिल्ला दं। बे जिल्लाफोरनि मादाव गोदो गोबां बर' गामिफ्रावनो बर' मिडियामनि एलपि स्कुलफोर दंमोन, गेजेर फरायसालि, गोजौ फरायसालि दंमोन। दिनै बे फरायसालिफोरा गोबां जायगायाव गैला। फरायसालिया दं, फरायसाफोर गैला। जेरै दिन्थि हिसाबै नगाव जिल्लायाव गोबां एलपि स्कुल दंमोन सरकारि, आरो एमइ स्कुल, हाइ स्कुल दंमोन। गासिबो स्कुलफ्रा दिनै गैला। खिन्थु दिनै 6.3 क्ल'ज मोनसे दं। दा बेखौबो सरकारा दिनैसिम बाहायाखै। बिटिआरनि बायजोआव जिहेतु स्पेसियेलि बिटिआराव जेसांनाखि स्कुलफोर दङ, बे स्कुलफोरखौ लाजोबनांगौ, गुबुन गुबुन मिडियामखौ लाफानांगौ। खिन्थु बे थामथि बर' गोजोन गोरोबथा जिथु 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय, बे सुक्तिनि मथे 6.3 मथे बिटिआरनि बायजोआव थानाय भेन्सार बर' मिडियाम स्कुलफोरखौ बिसेस रेहाय होनानैब्लाबो सरकारिकरन खालामनांगौ होननानै लिरनाय दंमोन। खिन्थु दिनै खालामाखिसै। दिनै बिटिसिआ जिहेतु स्ट्रं मोनसे सिक्सनेल एरेन्जमेन्ट, बे एरेन्जमेन्टखायनो बिथांमोनहा गासै स्कुलफोरखौ बिटिसि सोरखारा लाजोबसिगोन। खिन्थु बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर' मिडियामफोरखौ सरकारिकरन खालामनायनि दिनैसिम जेबो परिकल्पना गैया। आरो जों गिबि मन्थ्रिनाव सोंबाय, सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिनाव सोंबाय, बिथांमोना जेबो फिननाय होनो हाया। स्कुलफोरखौ आसाम सोरखारा सरकारिकरन खालामनायनि जेबो परिकल्पना गैथ'वा होननानै जोंनो फोरमायदों। बे आयदायाव आं गासैबो माहारियारि आफादफोरखौ खावलायगोन, बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, जिहेतु बे लेभेलाव सोलोंथाइ लेभेलाव बांसिनै खामानि मावदों बिथांमोन बे मोननै आफादा। जोंबो थाफानानै जोंबो बुंगोन जे बिटिआरनि बायजोनि जिथु बर' मिडियामनि जिथु अबस्था, बेखौ थिग खालामनांगौ। मानोना गं 19टा जिल्लानि मादाव दिनै गं 6टा जिल्लायावल' बर' मिडियामा थिसथिना दंसै। गोबां स्कुलावनो, गोबां जिल्लायावनो बर' मिडियामा 19टा जिल्लानि मादाव गोबां जिल्लायावनो जोबनानै 6टा जिल्लायावल' दंसै। सरकारनिसिम मोनसे खावलायनाय, जिहेतु जों गोदोनिफ्रायनो नोजोर होबोबाय थादों गोबाव समनिफ्राय, नांगौ सम बायदियै जोंनि बर' मिडियामनि जिবিলাক बिजाबफोर, बेफोर थि समाव मोनफैया। आरो एबारबो थिग बिदिनो जादों। आरो जिहेतु जोंना खोब गोनो गोथो जादों 6 थाखोआव सानखान्थि आरो बिगियानखौ इंराजि होनायाव, जे इंराजि फोरोंगोन ना बर'यै फोरोंगोन, बिदि गोनो गोथोआव जोंनि जिथु सोलोंथाइनि जिथु दावगानो गोनां, जिथु गुन गोनां सोलोंथाइ लानायनि जों बाथ्रा बुंबाय थादों, बे जोंना गोग्लैसोलांगोन होननानै आं बुङो। आरो बेखौ थाबैनो जाहाथे बे जेंनाखौ स्पष्ट भाबै सरकारा मा खालाममारो, बिजाबखौ थाबैनो होनाय, सम मथे होनाय, आरो नैबे सानखान्थि आरो बिगियाननि सायाव इंराजि खालाममारोना ना जोंखौ बर' मिडियाम फरायनो होयो, बिनि सायाव स्पष्ट मोनसे नटिफिकेसन होनो थाखाय आं आसाम सरकारखौ खावलायो।